Jolsri नांगौ नांगौ आङो सिगांथारावनो बासायगिरि आफाखौ हामबायनानै बुङो आङो दाख्लैफोरनि समावहाय गोबां सैनांदोंमोन आंनो नैबे उथुमायनि नाबायाव गोबां सायोमोन साब खालामनो हाया जायोमोन बिनिफ्राय डक्टरबो बाहायबाय सेलेन लादों बिजि सुदों अब्लाबो मोजां जानो हायाखैमोन ओमफ्राय दा आं जेब्लानाखि बाराथार जायो आइखां जायो अब्ला आं बियादैनियाव बिहरदों दा बियादैया बिबाय थाबाय खेबथामसो बिदों बिनिफ्राय खेबथामसो बिनानैबो हामाखै ओमफ्राय आरोबाव मुलि लांना लोंहैदों ओमफ्राय मुलिजों लोगोसे बिनिजों लोगोसे सानजौफुनिफ्राय बे हराव बिदों सानजौफुनिफ्राय ओरै बेलासिसिमाव नै दासिमाव मोजां आरो बेबायदि अबस्था दा क्लियार हिसाब खालामनो हाबाय एसे सानाया दंबावो ओमफ्राय नै सिङाव एसे रुइबावो आरो बेबायदि आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो हामबायसै।